गथ'फोरनि सिखा लानानै हाग्रा दाननो फैदों आंनि बारिया हाग्रानि नायथ'फोर मोजां गयफ्राबो नै दा सिफायलांजोब्बाय खालि हाग्रा गोजा जाजोब्बाय बारिया आं हाग्रा दानसोजोबनोसै गय गायनायनि समाव फैलायबायना लागाय थादो लोगोफोर साफ खालामना नांगोन एखे हाग्रायानो खोबजोब्बाय ओमफ्राय नै गय फुलिफ्राबो नै हाग्रा जाजोबना दङ बेखौ साफा खालामजोबनांगौ Can pay? Like,